आसा सार दिनैनि जे जयनिं सेरेमनि हाबाफारि बे हाबाफारिनि सोमोन्दै सारा मा बुंनो सानो? दिनैहाय बे जमदुवार समस्तिनि माखासे गोबांथार सुबुंफ्रा बिजेपि हान्जायाव जयेन खालामनो फैदों आरो बिनि जि आगोलनि जोंहा MCLA रेवरिवा नार्जिहारि बिथां आगोलनि माने दा सोलिबाय थानाय बिथाङा अलरेडि बिजेपि हान्जायाव हाब्बाय आरो दा बिजेपि आरो UPPL नि जिथु सरकार बेवहाय EM जानानैबो दङ। ओंखायनो बिथांजों जेसेबांखिनि खामानि मावलायनाय दङमोन बिसोरोबो गोसो जानानै दिनैहाय गासिबो ज'यैनो बिजेपि हिसाबै खामानि मावनो ओंखारदों। गतिके बे जोंनि थाखाय मोजांनि बाथ्रा जे दिनै लासै लासै रायजो राजाया बिजेपिनि फारसे मोनसे फोथायथि लाखिनानै ज'यैनो माने खामानि मावनो ओंखारबोनाया दिनैनि हाबाफारिया बेनो। आरो दिनैनि जे हाबाफारि लानाय बे हाबाफारियाव गासै बेसेबांसो सुबुंफ्रा जयेन जाफैगोन? गासै 7,887 बिसोर अलरेडि कनसेन्टेड गासिबो। गतिके बेखिनि मानसिया जयेन जागोन गासिबो दिनैनिफ्राय आरो फैबाय थानाय जे बिधान सभा इलेक्सनाव सोरबा हान्जाजों एलायन्सनि सोमोन्दै बेखौ जोंहा अलरेडि काउन्सिलावनो माने एलायन्सआ दंखायो। गतिके बिधान सभानि बेलायाव बिनि सायाव सावरायलायनानै सिद्धान्त लागोन। जोंनि थांखिया बेनो बिजेपि आरो बिजेपिजों जाय एलायन्स दं बेखिनियानो जेरैखि जायाबाबो देरहालांनांगौ आरो आसामाव सरकार जोङो गायसननांगौ बेनो जोंनि गुबै थांखि। ओंखायनो BTC ओनसोलाव गुबैयै जोङो सोरबायदि बिजाथिखौ होनानै देरहाहोनो हायो बिनि बेलायाव बिजेपि आरो जोंनि लोगोआव थानाय आफादफ्रा सावरायलायनानै बेखौ मोनसे समाव थांखि लाहैगोन जेब्ला बिसायख'थिखौ फोसावनाय जायो। गतिके दा बे क्लियार जाथ'वाखै खिन्थु समा फैबाय अलरेडि आरो बिनि सायाव अलरेडि जोंहा मोनसे बुजाफरा दं रायलायलायखानाय दं। थेंक इउ सार। दे।